खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिखा नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ' आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बिजनीआव बिलाथि जौ आरो आखाइजों बानायनाय हाथियारजों लोगोसे सासे सुबुंखौ हमदों। बरमा पुलिसा सासे एटीएम सिखावखौ हमदों। सराइदेवआव साजि आल्फा उदांनि लिंकमेन हमदों। झारखन्डआव एन्टि नक्साल अपारेशनाव आसामनि सासे बिर जवान मुंख्लं। गसाइगाव बिएड कलेजाव नैथि गुनेश्वर मोसाहारि गोसोखां थुनलाइयारि हाबाफारि। नगावआव सासे लाइमोना गावनि जोनोम सानावनो गावखौनो फोथैनानै लादों। फुख्रियाव आखाइ आरो आथिङाव खाना दोननाय सुबुंनि सह मोनदों थागिरिफोरा बुथारनायनि सन्देह। कार्बि आंलंनि डिफुआव राजधानी एक्सप्रेसआ थाथ'सिगोन। 21 जुलाइनिफ्राय जागायगोन गोलोम बोथोरनि बाजेट, मोन8 बिलखौ दैखांगोन। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। चिरां जिल्लानि बिजनीआव गोबांथार बिबांनि बिलाथि जौ आरो आखाइजों बानायनाय हाथियारजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। पुलिस आरो एसएसबीआ जुथाइ अपारेशन खालामनानै बिलाथि जौ आरो आखाइजों बानायनाय हाथियारजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हायो। बबेखानि हाथियारजों लोगोसे हमजानाय सुबुंखौ 42 बोसोर बैसोनि सुजित दास होननानै सिनायथिनो हानाय जादों। बिजनीनि 2 नं दारांगानि आनन्द बाजारनिफ्राय हमनो हायो सुजित दास मुंनि सुबुंखौ। मोनसे स्रोद सुलुंनिफ्राय खौरां मोननायनि उनावनो काजलगावआव थानाय एसएसबीनि 15 नं बेटेलियननि बिजनी केम्पनि जवानफोर आरो बिजनीनि पुलिस दारांगानि 2 नं सुजित दासनि न'आव सिग्रोमनानै आखाइजों बानायनाय गंसे हाथियार, गं 16 बियार बथल आरो गं 25 बिलाथि जौनि बथलखौ जब्द खालामनो हायो। बेजों लोगोसे सुजित दासखौबो पुलिसा हमनाय जायो। मख'नो गोनांदि सुजित दासआ खामानियाव सासे गलादार। नाथाय सासे गलादारा मानो गावनि थाग्रा न'आव आयेन बेरेखा हाथियारखौ दोनदोंमोन बेनि बागै दासिमबो मिथिनो हानाय जायाखै आरो बेनि सायाव पुलिसा नायबिजिरनो जागायबाय। बरमा पुलिसा सासे वान्टेड सिखावखौ हमनो हादों। गुवाहाटी नोगोरमायाव सिग्रोमनानै बरमा पुलिसा हमनो हायो रमेश आली मुंनि सिखावखौ। मिथिनो हानाय बायदिब्ला बरमा पुलिसा हमनो हानाय सुबुङा एटीएम सिखावनि हानजाजों सोमोन्दो दङ। मख'नो गोनांदि सिखाव रमेशआ माखासे समनिफ्रायनो बरमा ओनसोलाव एटीएमनिफ्राय रां दिहुननो फैनाय ग्राहकफोरखौ थगायनानै एटीएम कार्डखौ सोलायनानै रां लुथिगासिनो दङमोन। बेबायदि रां लुथिनायनि बागै खौरां मोननायनि उनावनो बाक्सा पुलिसा बै गेंनि हेंथायै सांग्रां जायो आरो संदानो। बेनिनो फिथाइ महरै बरमा पुलिसा गुवाहाटीनिफ्राय रमेश आलीखौ हमनो हायो। नाथाय बै गेंनि गुबुन सोद्रोमाफ्रा दासिमबो उदां अख्रां सिङावनो दङ। रिपर्ट बायदिब्ला रमेशनि न'आ बरपेटा जिल्लानि खयाकुसियाव। बेनि बागै बांसिनै मिथिनो आरो सुलुं बुथुमनो थाखाय पुलिसा रमेशखौ जेरा खालामदों। भारतारि रौनियाया म्यानमाराव थानाय आल्फा उदांनि गुबुन गुबुन केम्पआव मिसाइल आरो ड्रनजों गाग्लोबनानै बेंगुरा खालामनायनि उनाव आसाम पुलिस आरो आसाम राइफल्सआबो एन्टि आल्फा अपारेशनखौ गोख्रोंसिन खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला नागालेण्डनि मन जिल्ला आरो अरुणाचल प्रदेशनि लंगडिं जिल्लानि सिमायाव थानाय सराइदेव जिल्लायाव अपारेशन खालामना आसाम पुलिस आरो आसाम राइफल्सआ साजि आल्फा उदांनि लिंकमेनखौ हमनो हायो। थांनाय 2 साननि गेजेराव सराइदेव जिल्ला आरो नागालेण्डनि मन जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलाव एन्टि आल्फा अपारेशन खालामनानै साजि लिंकमेनखौ हमदों। हमजानाय बै साजि लिंकमेना थोंजों एबा खेंसालियै उदखारि आफाद आल्फा उदांजों कन्टेक्ट खालामदोंमोन, सोमोन्दो लाखिदोंमोन। बबेखानि हमजानाय लिंकमेनखौ कामरुपनि आसिम अधिकारी, उदालगुरिनि बलेन डेका आरो ध्रुबज्योति बैश्य, दरंनि धर्मेन डेका, सनारि सेनिगुदान ओनसोलनि सिराजुद्दिन आली आरो हुमरान आली, सनारि भबानिपुर ओनसोलनि सुरजित दे, सनारि बराहि कसारी गामिनि सानकु दास, नागालेण्डनि आहम कैनाक आरो यांटबां खैनाक होननानै सिनायथिनो हादों। झारखन्डआव सोलिगासिनो थानाय एन्टि नक्साल अपारेशनाव दिनै फुङाव आसामनि सासे बिर जवाना मुंख्लं जादों। बिमा हादरखौ सिबिनानै गावनि जिउखौ बावनाय आसामनि बिर जवानखौ सीआरपीएफनि
कब्रा कामान्ड' फरमेश्वर कच होननानै सिनायथिनो हादों। मुंख्लं फरमेश्वर कचआ क'क्राझार जिल्लानि। रिपर्ट बायदिब्ला बुधबारखालि फुंनि 5:30 रिंगासोआव झारखन्डनि बोकारो जिल्लानि गामिया पुलिस थाना बेन्दोंनि बिहरदेरा हाग्रा ओनसोलाव CRPF आरो माओवादीनि गेजेराव मोगा-मोगि गावलायनाय जायो। बे गावलायनायाव सानै नक्सालिया जिउ गोमानायजों लोगोसेनो सासे जवानाबो मुंख्लं जायो होननानै बोकारो जननि IG क्रान्ति कुमार गादिदेसिया सुलुङाव फोरमायदों। बबेखानि बे अपारेशननि उनाव रैखाथि बिफाना ओनसोलाव नायबिजिरगासिनो दं होननानै बुंदों बोकारोनि SP हरबिन्दर सिंहआ। ओरैहाय झारखन्डआव नक्सालि अपारेशनाव आसामनि बिर जवान फरमेश्वर कचनि मुंख्लं जानाय खौरांखौ मोननायनि उनावनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियानि गेजेरजों दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथांनि गोजोन जिउमानि थाखाय आरज खालामो। गसाइगाव B.Ed फरायसालिमानि गायसनगिरि गोरायुं आरो नेहाथारि रुंसारि गुनेश्वर मोसाहारिनि थैनाय सानखौ गोसोखांनानै 30थि दानारि थुनलाइ हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै नैथि गुनेश्वर मोसाहारि गोसोखां थुनलाइयारि हाबाफारिखौ दिनै गसाइगाव B.Ed फरायसालिमानि लांगोनायाव खुंफुंनाय जायो। बे हाबाफारिखौ गसाइगाव B.Ed फरायसालिमानि इन्टारनेल क्वालिटि एसुरेन्स सेलआ गसाइगाव B.Ed फरायसालिमानि हायना मुलिजों लोगो नांनानै बानजायदोंमोन। बे गोसोखां हाबाफारिखौ सासे नोजोरगोनां सोलोंथायारि आरो समाज सिबियारि रुंसारि गुनेश्वर मोसाहारिनि जिउ बिहोमा आरो आदर्शफोरखौ मान होनो आरो फालिनो थाखाय खुंनाय जादोंमोन, जायनि उनमोनथाया गोदान आथालनि जोलैफोरखौ थुलुंगा होबाय थायो। बे हाबाफारिखौ मासिगिरि महरै दैदेनदोंमोन गसाइगाव B.Ed फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बरुवा, जायनि दैदेननायाव बे हाबाफारिया समायना जादोंमोन। हाबाफारिखौ डक्टर अजित बरुवा आलारि बाथि सावनायजों जागायजेनो। बे हाबाफारियाव डक्टर अलंबार सोरगियारियाबो बाहागो लादोंमोन। नगाव जिल्लानि सासे लाइमोना बुधबारखालि गावनि जोनोम सानखालिनो गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। जिउ गोमानाय लाइमोनखौ औनियाटिनि थागिरि जिन्टु सयखिया होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला जिन्टुनि बिफायाबो थांनाय 4 दाननि सिगाङाव जिउ गोमादोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला माखासे गावारि जेंनानि थाखाय जिन्टु बिमायाबो जिन्टुजों आलादा जादोंमोन, जायनि जाहोनाव जिन्टुआ गाव हारसिङैनो थायोमोन। जिन्टुआ हारसिङै थानांनायाव सानब्रेनानै गोबां जेंनाजों जुजिनांदोंमोन जानो हागौ होननानै सन्देह खालामदों। बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव जायगानि पुलिसजों लोगोसे मेजिस्ट्रेटआ जाथायसालियाव नुजाथिहैनानै बे जाथायनि बागै नायबिजिरनायखौ जागायो। खोला कामरुप जिल्लायाव मंगलबार फुङाव मोनसे फुख्रिनिफ्राय सासे सुबुंनि सह बोखांदों। गोथै सहखौ बिनि आखाइ आरो आथिं गोदोनायाव दिरुंजों खाख्रबनाय थासारियाव बोखांनो मोननायनि उनाव थागिरिफोरा बुथारनायनि गोख्रों सन्देह खालामदों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला बालासबारि महकुमानि सिङाव थानाय नाहिरा गामिनि मोनसे फुख्रिनिफ्राय गोथै सहखौ मोनदोंमोन। बे जाथायनि खौराङा दसे समनि गेजेराव गोसारलानायनि जाहोनाव गोबां गामियारि सुबुंफोरा जाथायसालियाव बेंखनफैदोंमोन। बेनिनो खायफाया थैनाय सुबुंखौ जायगानिनो आनन्द कलिता महरै सिनायथिदोंमोन। बे जाथायखौ विजयनगर पुलिसनो खौरां हरनायनि उनावनो जाथायसालियाव मोनसे हानजाया नुजाथिहैनानै गोथै सहखौ बोखाङो आरो नायबिजिरनायखौ जागायो। बेनि अनगायैबो थैनायनि गुबै जाहोनखौ मिन्थिनो थाखाय गोथै सहखौ पस्टमर्टेम खालामनो थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरनाय जाबाय। नखरनि सोद्रोमाफोरनि बायदिब्ला आनन्दआ हरसे सिगां न'आव मोनानि ओंखाम जाखांनायनि उनाव सरासनस्रा थासारियावनो दंमोन। बबेखानि आनन्दनि दिरुंजों खानाय थासारिखौ नायनानै गामियारि सुबुंफोरा बे जाथायाव गावखौनो बेबादि फोथैनानै लानो हाया होननानै दाबि दिखांदों। आनन्दखौ बुथारनाय जादोंना फुख्रियाव खानानै गारहरनाय जादोंमोन, बेयो आथिखालाव गामिनि बयनिबो गेजेराव मोनसे सोंलु सोमजिखांदों। दासान्दि पुलिसआ बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरगासिनो दङ। हाजोआरि ओनसोल कार्बि आंलं जिल्लानि डिफु रेल स्टेशनाव 17 जुलाइनिफ्राय डिब्रुगड़ टाउन गोदान दिल्ली राजधानी एक्सप्रेस 12423 12424 ट्रेना थाथ'सिगोन। सा सानजा सीमा रेलवे लामदिं डिभिजननि डिफु रेलवे स्टेशनाव थाथ'गोन होननानै रेल बिफाना फोसावदों।
लकसभानि एमपि अमर सिंह टिस'नि नाजाथाब थानायनि उनाव नेमखान्थि बायदियै रेल बिफाना ओनसोलारि थागिरिफोरनि थाखाय राजधानी एक्सप्रेस ट्रेनखौ लाखिनो एबा थाथ' होनो राजि जानांबाय। गोबाव समनिफ्राय दाबि खालामबोदोंमोन बै ओनसोलनि रायजो राजाया। लामडिं डिभिजननि खोन्दोआरि रेलवे सामलायगिरिया एमपि अमर सिंह टिस'खौ गिबिसिन राजधानी एक्सप्रेस सिबिथाय जागायनो थाखाय हांख्रायहरदों। फैगौ 21 जुलाइनिफ्राय जागायगोन गोलोम बोथोरनि बाजेट जथुम। 21 जुलाइनिफ्राय 21 साननि थाखाय खुंजानो गोनां बाजेट जथुमाव मिरु सोरखारा मोन 8 गोदान बिलखौ सदनाव दाखिल खालामगोन। बेनि अनगायैबो मणिपुराव सोलिगासिनो थानाय हादरगिरिनि खुंथायनि समखौ बारायनायनि थाखाय थांखि दैखांनो हागौ। बेनि गेजेरावनो 12 आगस्तनिफ्राय 18 आगस्तनि गेजेराव सदना बन्द थागोन। बे बाजेट जथुमाव बिहार विधानसभा बिसायख'थिनि सिगां भटार फारिलाइखौ गोख्रोङै सोदांनो आरो बेखौ मावफुंनो थाखाय बिसायख'थि आय'गआ होनाय बिथोननि सायाव सदनाव दान्थे बिदान्थे जानो हागौ। सिगांनिफ्रायनो कंग्रेस आरो आरजेडीआ बे आयदानि सायाव गोजोननाय गैयै फोरमायदों। मख'नो गोनांदि बिहारनि आयदाया गोजौसिन बिजिरसालिसिमबो सौहैबाय। बिसायख'थि आय'गआ भटार फारिलाइखौ गोख्रोङै सोदांनायखौ गोजौसिन बिजिरसालिया दोनथ'वाखैब्लाबो बे बिथिङाव माखासे खान्थि आरो बोसोनफोर फोसावदों। जानो गोनां बाजेट जथुमाव दिल्ली गोजौ बिजिरसालिनि बारग' बिजिरगिरि जसबन्त बर्माखौ लानानैबो दान्थे बिदान्थेनि जानो हागौ। मानोना नोगोद रांनि केलेंकारियाव बिनि लोब्बा थानायखौ लानानै हादरनाङै दान्थे बिदान्थे सोलिगासिनो दंखायो। बे खेबनि जथुमाव अपारेशन सिन्दुरनि बागैबो सावरायगोना रोखा। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।